ना बिसायख'थि जानांसिगौ दा सरकारा फाथिनो नागिरदों अदेबानि जोंहा गामि सोनाय आरो मा होनो समस्थिफोरखौ थिग खालामनाया जाजोबाखै बिनि बेलायाव जोंहा सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव माने जि बर' गामिफोर दं बे बर' गामिफ्रा माने दासिमबो बर' कसारियाव माने हाबनो हायाखै मानो होनना बुङोब्ला बड'लेण्डआव माने गामि सोसननांगौनि हाबाफारिया दाबो जोबाखै अदेबानि सरकारा बुंबाय जाय जाय गामिया बेवहाय हाबथावा बा मोनसे प्रपजालाव गैया बेखिनिया बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव हाबजासिगोन होननानै अब्लाबो सनितपुर आरो बिश्वनाथनि माने आफादफ्रा बर' आफादफ्रा दाबो मोनसे थांखियाव फैनो हायाखै बेवहाय थानो ना थाया बिनि थाखायनो बे एसे बेफोरखौ नेनानै लेहेम जादों ओमफ्राय मोनसेया जाबाय राभा हासं बियो दथि सिटल' थांनांगौनि खाथिराव बेवहाय थानाय गामिफोरखौ माने राभा हासं अट'नमास काउन्सिला एनअसि होआलासिनो बेवहायनो जयै थानायनि बाथ्राखौ बुंबाय थादों आरो बे बेलायाव बे ओनसोलनि थाखायबो एसे थाबथानानै दंमोन आरो अदेबानि दा मोनसे गरन्थआव फैबाय माने थाबैनो माने बे गामिखौ फाइनाल खालामनानै बिसायख'थिखौ फाथिनाय जासिगोन मानो होननानै बुङोब्ला बिसायख'थि जायागौमानि माने बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला मिसिं काउन्सिल आरो गुबुन गुबुन काउन्सिला जेरैबायदि जौगाथायनि खामानि मावनो फान्ड मोनदों बे फान्डखौ मोननाय नङा ओंखायनो बिसायख'थिया खुब गोनांथार ओंखायनो गासैबो जिखिनिया थालाङो हाबाब बेखौ गारनानैब्लाबो फाइनाल खालामनानै बिसायख'थिखौ फाथिनानै बेनि गेजेरजों बिटिसिनि बायहेरायाव थानाय जिखिनि बर' गामि दं बे बर' गामिफोरखौ लानानैनो बर'फोरनि जौगाथायनि खामानिखौ मावलांनांसिगोन आरो बे थांखिखौ बिथांमोना लाबाय